दिनै 8 आगस्ट खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव 2016 मायथाइनि मोनसे जाथायाव बोलि जानांनाय नखरा मैया एबा 2024 मायथाइनि बुधबार सानाव न्याय मोनो। धेमाजि जिल्ला सस्त्र बिजिरगिरिनि बिजिरसालिया बुधबाराव 2016 मायथाइनि पक्स' आयेननि सिङाव मोनसे केसआव गावनि रायखौ होयो। मख'नो गोनांदि 2016 मायथाइयाव सासे 14 बोसोर बैसोनि खुदियाखौ साथाम सुबुङा आथोनारि गाग्लोबनायनि अजद होनाय जादोंमोन। बे गसरा बै समनिफ्रायनो पक्स' आयेननि सिङाव बिजिरसालियाव थाबथानानै दंमोन। जोबनायाव धेमाजि जिल्ला आरो सस्त्र बिजिरगिरि कौशिक हजारिका बिजिरसालियाव बुधबाराव गावनि जोबथा रायखौ होयो। दायनिगिरि बिस्वजित दलेखौ 10,000 रां जुरिमानाजों लोगोसे 20 बोसोर जोबथेसालिनि साजा होनाय जायो। जुरिमानानि रांखौ होयैनि थाखाय दायनिगिरि बिस्वजित दलेनि साजाखौ बिजिरसालिया आरोबाव 6 दाननि जोबथेसालिनि साजा बांहोना होयो। बे एखे जाथायावनो सानै गुबुन दायनिगिरिफोर माग्रे खुली उर्फ देबकान्त आरो लबन पेगुखौ 5 बोसोर जोबथेसालि आरो साफ्रोमखौबो 5,000 रां जुरिमाना फोनांनाय जायो। 2016 मायथाइनि बे जाथायाव जेब्ला 14 बोसोर बैसोनि खुदियाया गलानिफ्राय न'आव फैगासिनो दंमोन, अब्ला बिस्वजितनि हान्जाया गथ'खौ खुगा माथुनानै आथोनारि गाग्लोबदोंमोन। बिनि उनाव देबकान्त आरो लाबाननि हेफाजाबाव बिस्वजितआ गथ'खौ गावसिनि न'आव लांदोंमोन आरो दानसेनि थाखाय दोनखोमादोंमोन। नैथियाव आसामजों लोगोसे हादरनि गासै मोनगु रायजोआव रायजो सभानि मोन 12 मासिफोरनि बिसायख'थिनि खालारखौ फोसावनाय जाबाय। बेफोर रायजोफोराव रायजो सभानि बिसायख'थिया 3 सेप्तेम्बर खालि जागोन। बिसायख'थिनि अक्ट'आ 3 सेप्तेम्बर खालि फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम थि खालामनाय जादों। भट साननाया 3 सेप्तेम्बर खालि बेलासिनि 5 रिंगायाव जागोन। मख'नो गोनांदि आसामनिफ्राय सानै रायजो सभानि एमपिफोरा बावैसो जालांनाय ल'कसभा बिसायख'थियाव बिसायख'थि गेलेदोंमोन आरो ल'कसभानि थाखाय सायख'जादोंमोन। बे मोननै मासिफोरा डिब्रुगड़ ल'कसभा बियाबनिफ्राय सर्बानन्द सन'वाल आरो गोदानै दाजानाय काजिरंगा ल'कसभा बियाबनिफ्राय कामाख्या प्रसाद तासाया ल'कसभानि थाखाय एमपि महरै सायख'जानायनि उनाव लांदां जादोंमोन। बेफोरनि गेजेराव कामाख्या प्रसाद तासानि मासियाव 14 जुन 2025 आरो सर्बानन्द सन'वालनि मासिया 9 एप्रिल 2026 सिम जागोन। आसामाव बे मोननै मासिनि थाखाय बिसायख'थि जागोन। मुं थिसनफिननायनि जोबथा खालारा 26 आगस्टआव थि खालामनाय जादों। आसामनि अनगायैबो बिहाराव 2, हारियानायाव 1, मध्य प्रदेशआव 1, महाराष्ट्रआव 2, राजस्थान, त्रिपुरा, तेलेंगाना आरो ओडिशानिफ्राय सासे मासियाव बिसायख'थि जागोन। थामथियाव नेपालनि राजथावनि काठमान्डुनि सा-सोनाब मोनसे हाजोआव हेलिकप्टारआ सौग्रावहैनानै 7 सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाब्रबथाया मैया सानजौफुनि 1 रिंगा 54 मिनिटआव जादोंमोन, जेब्ला बे हेलिकप्टारआ काठमान्डु गेजेर हायुंआरि बिरखं गाथोननिफ्राय बिरनानै सियाप्रबेसि सोहोरसिम थांगासिनो दंमोन। ब्रैथियाव भारत-बांलादेश सिमायाव सन्देह खालामनाय बायदियै जेंनाया बांदों। बांलादेशिफोरनि मोनसे थाखोआव बांलादेशनिफ्राय भारतआव हाबनो नाजागासिनो दं। बांलादेशआव सोलिबाय थानाय दावराव-दावसि जानायनि फिथाय महरै बांलादेशिफोरा हादोरनिफ्राय सिमा बारनानै भारतआव आश्रय लानो थाखाय फैनो नाजादों। गोबां बांलादेशी नोगोरारिफोरा बुधबारनि सानजौफुआव सोनाब बेंगलनि जलपाईगुड़ी जिल्लायाव भारत-बांलादेश सिमायाव भारतआव हाबनो नाजादोंमोन। सिमा ओनसोलाव जाबथेला सिमा पस्टनि सिङाव थानाय खोला बेरुबारि गामिनि गेजेरजों भारतआव हाबनो नाजानाय बे बांलादेशी हौवाफोरखौ भारतआव हाबनो होनाय जायाखै। भारतारि सिमा रैखाथि हान्जाखौ एबा BSFखौ सिगाङाव बे बिथिङाव सांग्रांथि फोसावना दोननाय जादोंमोन। बेबादियैनो BSFआ सांग्रां जानानै दंमोन। बेराफारसेथिं BGBआबो बै सुबुंफोरखौ भारतारि सिमानिफ्राय लांफिननो हादोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बे सुबुंफोरा सिमानि पंचगढ़ जिल्लानि मोनबासो गामिफोरनि थागिरिमोन। बाथियाव बांलादेशनि गेजेरारि सोरखारा दिनै समायखिरा लागोन। नबेल बान्था मोनगिरि रांखान्थिगिरि बांलादेशनि मोहाम्मद इउनुसआ बे सोरखारनि गाहाय मन्थ्रि महरै समायखिरा लागोन। मोहाम्मद इउनुसनि दैदेननायाव दाजानो गोनां बांलादेशनि बे सोरखाराव गासै सोद्रोमाफोरनि अनजिमाया 15 जानो हागौ। बे बिथिङाव बांलादेश हादोरनि हादोरगिरि एबा राष्ट्रपति मोहम्मद शाहाबुद्दीनआ बुङो दि हादोरा सोमावसारनाया जागासिनो दं। बे खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय जेसेबां हायो एसेबां थाब मोनसे गेजेरारि सोरखार दानाया गोनांथार। बे मोनथाम राजखान्थियारि दोलोफोरजों सावरायनानै सोरखौ गेजेरारि सोरखारनि बोसोनगिरि पेनेलाव सोफानो हायो बिसोरो मोनथाम राजखान्थियारि दोलोफोरजों सावरायगोन। हादोरगिरिया बे गेजेरारि सोरखाराव
सासे उदांस्रि सोमावसारगिरिनि थाखायबो जायगा सुबुरुन होयो। बिथाङा हादोरनि सुबुंफोरनि बे खैफोदनिफ्राय उदां जानो हेफाजाब होनो खावलायदों। दथियाव ड्राग्सनि बेरेखायै आसाम पुलिसनि सिग्रोमनाया सोलिगासिनो दं। बेबादि सिग्रोमनायनि गेजेरावनो भाटाद्रवा पुलिसआ सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। पुलिसआ ड्राग्स फालांगिरि आबुल कासेमनिफ्राय साबोननि बाक्सु आरो थांखु थिमायाव बुंफबनाय ड्राग्स आरो नोगोद रां जब्द खालामदों। हमजानाय आबुल कासेमनि न'आ भाटाद्रवा पुलिस थानानि सिङाव थानाय धनिया बेथि सौरापारायाव। बेखौ मिथिनो मोननाय जायोदि भाटाद्रवा पुलिसआ मोनसे आन्दोनि फुंखानि गेजेरजों सिग्रोमनानै कासेमखौ फेग्रा मुवाजों हमनो हादों। कासेमआ गोबाव समनिफ्रायनो फेग्रा मुवा फालांगिजों लोब्बा दंमोन होननानैबो मिथिनो मोनो। स्निथियाव गवालपारा जिल्लानि लखिमपुराव पुलिसनि गुलि गावनायनि जाथाय जादों। बे जाथायाव सासे डाकातिया जोखोम जायो। मख'नो गोनांदि 31 जुलाइनि मोनायाव जानाय मोनसे डाकातिजों लोब्बा थानाय दायाव लखिमपुर पुलिसआ सानै सुबुंखौ बुधबाराव खादोंमोन। हमजानाय डाकातिफोरखौ लखिमपुरनि निदानपुरनि मइनाल हक चौधुरीनि फिसाज्ला जाहिदुल अख्तर चौधुरी आरो सुपारभिटार लालसन आलीनि फिसाज्ला नुर आलम होनना मिथिनो मोनो। अजद बादिब्ला बे सानै डाकातिफोरा रां सना आरो मबाइल फन लुथिदोंमोन। पुलिसआ बुधबारनि मोनायाव डाकातिफोरा नखरनि बिगोमानिफ्राय लानाय मबाइल फनखौ बोखांनो थाखाय बरदल मुंनि जायगायाव लांदोंमोन। पुलिसनि बादिब्ला नुर आलम आली मुंनि डाकातिया बैनिफ्राय खारखोमानो नाजादोंमोन। जाउनाव पुलिसआ नुर आलमनि आथिङाव गुलि गावनो गोनां जायो। पुलिसजों गावजानाय नुर आलमखौ हराव गवालपारा सुबुं देहा फाहामसालियाव थिसननाय जादों फाहामथायनि थाखाय। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।